गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बिटिआर सोलोंथाइनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालि महरै हरनागुरियाव गायसननो थांखि लादों आरो बे गोजोनथाव खौरांखौ एमएलए लरेन्स इस्लारिया खौरां बिजोङाव बुंथियो। लोगोसे बिथाङा क'क्राझारनि गौरां गोजौ फरायसालि आरो क'क्राझार सरकारि हायार सेकेन्डारि फरायसालिखौ फोजौखांनायनि थाखाय 3 कौटि रां होनाय जागोन होनना बुंबावो। फैगौ 14 मार्चनिफ्राय जागायगोन आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम्मा। बेनि उनावनो जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनो हागोन होनना बिथाङा फोरमायो। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 47थि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि 22थि आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि 20थि बोसोरारि जथुम्माखौ सानथामनि हाबाफारि लानानै जोबोद मोजाङैनो बाक्सा जिल्लानि हुजायाव खुंफुंबाय। सानथामनि मेहेरगोनां हाबाफारियाव ब्रह्म धोरोमारि सुबुंफोरा लैहोर लैहोर बाहागो लायो। लोगोसे धोरोम सिबियारि गेदेमा आलासिजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैला मेन्देला बिथांमोनाबो बाहागो लायो। मेट्रिक आनजादनि गोनांथार खौरां। दिनै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ जानो गोनां मेट्रिक आनजादनि सायाव गोनांथार बाथ्रा बुंदों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि आनजादनि कुइसन पेपार आरो एन्सार बुकलेटजोंनो देग्लायनि मेट्रिक आनजादा जागोन होनना बिथाङा रोखा खालामदों। बे बिथिङाव फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया होनना बुंथियो। मख'जाथावदि थांनाय बोसोराव 2020आव कभिड-19 बेरामनि थाखाय रायजोआव मेट्रिक आनजादखौ खुङैयाव सेबखांजानाय एन्सार कुइसन पेपार आरो एन्सार बुकलेटआ बाहायजायालासिनो थानायखाय बेखौनो देग्लाय बाहायफिननो सोलोंथाइ बिफाना थांखि लादों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव 40% बांसिन सिलेबास लाना आनजादनि बिलाइखौ सेबखांनाय जादोंमोन आरो बे बिलाइजोंनो सेबाया देग्लाय आनजाद खुंनो थियारि। बे बेलायाव साफ्रोम फोरोंगिरि फरायसाफ्रा जेबो गिनांगौ साननांगौ गैया होनना सोलोंथाइ मन्थ्रिया खौरां बिजोङाव बुंथियो। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा जानायनि थाखाय इउक्रेननि सुमि सोहोराव थाबथाना थानाय गासै सा-690 भारतारि फरायसाफोरखौ सुमिनिफ्राय ट्रेनजों सोनाब इउक्रेनजों लांनो हाबाय होनना बे गोजोनथाव बाथ्राखौ टुइटाराव फोरमायदों भारत सोरखारनि बायजोआरि बिफाननि बुंथिगिरि अरिन्दम बागचिआ। मख'नो गोनांदि इउक्रेन आरो रुसनि दावहानि समाव इउक्रेनाव थानाय भारतारिफोरखौ मिशन गंगानि जोहै रैखाथि होनाय हाबाफारियाव भारत सोरखारा जाफुंसार जानो हादों। मिरु इउपिपिएल आइजो गांखंआ मैया मुलुगनां आइजो सानखौ उदालगुरि जिल्लानि कलेगाव थानाय प्रगति मंच नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो। मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारि आफाद सामलायनाय गेवलां सावराय मेलखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। मिरु इउपिपिएल आइजोनि गाहाय नेथारि बिउटि बसुमतारिया दैदेननाय आफादाव मिरु इउपिपिएल आइजो दैदेनगिरिफोर हेलेना स्वर्गियारि, किरण बर', नाथुराम बर', लाला स्मिथ, पेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर', एन्टनि बसुमतारि, बानजाय आफादनि आफादगिरि कुन्जलता बर', लेंथुमगिरि लपिता कछारीजों लोगोसे गोबां मिरु जिल्ला इउपिपिएलनि गुबै आइजो दैदेनगिरिफ्रा लोब लोबै बाहागो लायो। बे मेलाव बाहागो लाना प्रमद बर'आ बुङोदि बर' आइजोफोरा जौगाब्लासो ओनसोला जौगागोन होनना। गुबुन मोनसे खौराङाव दङ बिटिआर खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोनि सायाव बेरेखा दोलो बिपिएफआ अजद होनायनि सायाव इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिटिआरनि एम राकेश ब्रह्मआ फिनजाथाय होदों। बेरेखा दोलोखौ सिगां सरकार सालायनाय समाव जाख्ल'नाय आरो थगायनायनि अजद होयो। एम राकेश ब्रह्मआ मैया लामा बानायनाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होना खौरां बिजोङाव बिथाङा बाक्सानि बे गोनांथार लामाखौ लुफुंनो हाना रायजो राजाफोरनि थाखाय हान्था मेलायाव मैखोमै हेफाजाब जाबाय होनना बुङो। इउक्रेननि हादरगिरि भलदिमिर जेलेनस्कीनि गोख्रों बिबुंसार। आं इउक्रेनावनो दङ। दावहायाव जै जाजासिम आं इउक्रेनावनो थागोन। गोनां जायोब्ला आं जुगारगोन। अब्लाबो जोनोम हादर इउक्रेनखौ नागारना थाङा। मख'नो गोनांदि मुलुगनि खौरां बिजोङाव इउक्रेननि हादरगिरिया इउक्रेनखौ नागारना पलेन्ड हादराव खारलांनाय खौराङा खौरां बिजोङाव गोसारदोंमोन। बेबायदि खौरांखौ नंखाय होनना मैया इउक्रेननि हादरगिरिया भिडिअनि गेजेरजों रोखा खालामो। बिथाङा बेनि गेजेरजोंनो रुसियानि हादरगिरि आरो रुसखौ गोख्रों हुमखि होबावो। बिटिआरनि थाखाय गाहाम खौरां। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ गोजोनथाव खौरां होदों। बिथाङा मैया बाक्सा जिल्लानि कक्लाबारि हुजायाव खुंफुंनाय मिरु ब्रह्म धोरोमनि गेवलां मेलाव बाहागो लाना खौरां बिजोङाव बुंदोंदि साननैसोनि गेजेरावनो बिटिआरआव
3,000निबो बांसिन सरकारि साख्रिनि मासि ओंखारगोन आरो बेनि थाखाय लाइमोनफ्रा थियारि जानांगौ होनना बिथाङा बुङो। इउक्रेनाव फरायनो थाहैनाय भारतारि लाइमोन सैनिकेश रबिचन्द्रनआ इउक्रेननि आर्मियाव जयेन जाना रुस आर्मिनि हेंथायै दावहा नांनो बाहागो लाहैबाय। तामिलनाडु रायजोनि सैनिकेश रबिचन्द्र मुंनि लाइमोना 2018 मायथाइयाव इउक्रेनाव फरायनो थांदोंमोन। इउक्रेननि खार्किभ सोहोरनि नेशनेल एर'स्पेस इउनिभार्सिटियाव फरायबाय थादोंमोन चन्द्रना। बिनि फरायनाया बोहैथि जुलाइ दानावनो जोबनो गोनांमोन। नाथाय हरखाबै रुसिया आरो इउक्रेननि दावहाया जायो। बे समावनो राहा गोथे जानाय फरायसाया रासियाजों दावहा नांनो इउक्रेननि रैखाथि पाइकियाव जयेन जायो। बिथांनि बैसोआ आथिखालाव 20 बोसोर। दानिया फैदो जोबथा खौराङाव। MLA लरेन्स इस्लारिया मैया बेलगुरि गुदि फरायसालिजों लोगोसे हरिनागुरि गोजौ फरायसालि दावबायनानै फरायसाफोरनि थाखो फोरोंथाय राहाखौ मिथिनो नाजायो। थारैनो बोहैथि समाव थाखो फोरोंथाय होनाय आरो बिनि मानदान्दानि सायाव गोबां मावनो गोनां दं होननानै बिथाङा जेंनाफोरखौ थाबैनो मावफुंनो नाजागोन होनना फोरमायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।